अबयसे Kagusto diyan na. Kagusto diyan na. जे दिनै क'क्राझार लकसभा सीटआ एनडिएनि बिथिंजों बारहावाया निस्सय बारदों आरो बे रेलिनि गेजेरजोंनो जोङो फोरमान मोननो हायो जे फैगौ 7 अक्ट'आव जानो गोनां लकसभानि बिसायख'थियाव एनडिए हिसाबै दिनै आं जयन्त मुसाहारि हिसाबै आं देरहागोन बेखौ आं रोखा जानो हायो। नोंथांनि अनगायैबो जे गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जे नमिनेसन गथायदों सोरजोंबा जुजिगोन होननानै आथिखालाव जोङो गुबुन गुबुन जायगायाव जेफोर मिटिं खालामनानै मोनदों रायजो राजाफोरनि जिबायदि गिर्जा गिर्जा ओंखारबोनाय गाव गावनो गोसो जानानै फैनाय बे बिथिंखौ जुदि नोजोर होयोब्ला नुनो मोनो जे जोङो फैबाय थानाय 7 मेआव जानो गोनां जिखुनु लकसभा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो 70% भट मोननो थांगासिनो दं आरो 70% भट मोनखांनायनि उनाव आरोबाव सोरजोंबा बादायबावनांगौ थागोन आं बेखौ सानाखै मानोना एनडिए हिसाबै जों जोबोद मोजां मोनसे थासारियाव दं दिनैनि थारिखआव। नबकुमार सर'नि बे आयेननि खोथा जाहैबाय आयेननि गोजौआव रावबो नङा दिनै महामान्य गुवाहाटि हाइकर्टआ बे रायखौ होबाय जे बिथाङा एमपि दारायनो हाया एबाराव दा बे आयेनखौ मानिनाया मोजां आरो आयेननि गोजौआव थांनानैथ' रावबो जेबो खालामनो हाया आरो आयेना आयेन बायदि थांगोन बेखायनो अदेबानि बिथाङा दा बेयाव जुदि बिसायख'थियाव गसंनो मोनोमोनब्लाबो देग्लायनि जि बिसायख'थिनि बारहावा बे बारहावाया एनडिएनि बिथिंजों आरो बे एनडिएखौ दिनै रायजो राजाफ्रा गिर्जाब मोजां मोनदों सापर्ट खालामदों बाहागो लादों बेजों जोंनि एनडिए हिसाबै देरहानाया जोबोद रोखा क'क्राझाराव बेयाव सोरबाखौ आरोबाव माबा मोनसे जोंखौ बादा होनो हानाय सक्ति बेखौ दिनैनि थारिखआव नुनो मोननाय जायाखै।